2008 मायथाइयाव जेरै बर'जों मुसलमानजों गोदना जलायलायनाय खामानिखौ बिथांनि सरकारनि दिनावनो मावदोंमोन। 2012 मायथाइयाव गावजों गाव दानथारलायनानै बुथारलायनायनि गोदना जलायनायनि थै बोहैलायनायनि खामानिखौ बिथांनि सरकारनि दिनावनो मावदोंमोन। दिनै हाग्रामा बायदि मानसिया, हाग्रामा बायदि थै सोबग्रा मासे सिखोआ जुदि जोंनि बिटिसिनि दैदेनगिरि जानांगौब्ला, बर'नि लिडार जानांगौब्ला, गासैबो जाति जनगोष्ठीनि गेजेराव शान्ति मोनसे परिबेश सृष्टि खालामनांगौब्ला हाग्रामाखौ जोंनि बिटिसिनिफ्राय टटेलि पलिटिकेलि बिथांखौ जोङो जोंनि समाजनिफ्राय गोजान खालामनायनि अनगा जोंहा जेबो लामा गैया। जोंनि खौरांगिरि लोगो नोंथांमोननिसिम UPPL दोलोनि जानानै आं हामलायथि मोनसे जासिहरबाय आरो खोब गोजोननाय मोनदों नोंथांमोना दिनै जोंनि BTC हालामाव थानाय जा हानि जेंना जेंसिखौ लानानै BPF दोलोनि जा बुंफोरथि बेखौ लानानै दिनै जोङो समाजनि गेजेराव रोखायै फोरमायथिनानै होनो थाखाय नोंथांमोननि मेडियानि गेजेरजों जोङो दिनै जों बेवहाय जयै जिरायबाय। दा बेखौ जों क्लियार खालामनो नागिरदों। दिनै बयनिख्रुइ दुखुनांथावनासिन बाथ्राया जादों थांनाय 8 अक्ट'बर 2019 मायथाइयाव हाग्रामाया 19टा बेल एन्ड ब्लक जोंनि BTC आव थानाय गासै 1,01,723 सा बा न'खरखौ जोंनि बेल एन्ड ब्लकनिफ्राय बेल एन्ड ब्लकआवहाय इनक्ल'ज जादों होननानै मोनसे बिथांमोना कर्टआवहाय जमाबन्दी होनाय जादोंमोन। बे जमाबन्दिनि गेजेरावहाय बिथाङा 17,407टा न'खरखौ माने इलिगेल इनक्ल'जार होननानै बुंदों, नन प्रटेक्टेड कमिउनिटिनि। दानिया जों बेवहाय मोननै कुइसनखौ आं बांद्राय गोलावै बर'नि खेंफोरथिना होनो नागिराखिसै, बेवहाय बयबो मिथिखागौ। बिथाङा मोननै बाथ्राखौ खोब दुखुनांथावै बुंदों, माने बेल एन्ड ब्लकखौ BTC आव मेनसन खालामनाय जायाखै होननानै बुंदों। दानिया जोंनि आसामाव गासै 48टा बेल एन्ड ब्लक दङ। बे 48टा प्रटेक्टेड बेल एन्ड ब्लकनिनो 19टा प्रटेक्टेड बेल एन्ड ब्लकआ जोंनि काउन्सिलाव BTC काउन्सिलाव दङ। बे 19टा बेल एन्ड ब्लकनि सिङाव हाग्रामाया गावनो खिन्थु हाइकर्टआव जमाबन्दी होदों जे 1,01,723 साया इनक्ल'जार, बेल एन्ड ब्लकआव इनक्ल'जार होनदों, इनक्ल'जार इन द बेल एन्ड ब्लक होननानै बुंदों। गावनो बेल एन्ड ब्लकबो मेनसन खालामदों आरो इनक्ल'जारबो होनदों। बिनिनो 83,652 साया प्रटेक्टेड कमिउनिटि होननानै बुंदों आरो 17,407 साया आनप्रटेक्टेड कमिउनिटि। दुखुनांथावना बाथ्राया जोंनि 19टा बेल एन्ड ब्लकआव 37,94,872 बिगा हा दङ। बिनिनो 3,89,705 बिगा 9 लेसाया प्रटेक्टेड बेल एन्ड ब्लकआ इनक्ल'ज जादों। दानिया मोनथाम सोदोबखौ बिथाङा बाहायदों, इनक्ल'जार, इनक्ल'जार, प्रटेक्टेड एन्ड नन प्रटेक्टेड और नन प्रटेक्टेड। इनक्ल'जार सोदोबखौ बाहायदों। दानिया प्रटेक्टेडफ्रा माबोरै इनक्ल'जार जानो हागौ? जेरै हाग्रामाया 8 अक्ट'बर 2019 मायथाइयाव जोंनि नैबे बिजनीनि 2 नं दंसियापारा गामिनि राजा बसुमतारी, अर्जुन बसुमतारी, निता ब्रह्म होननाय 3 न'खरनि बिगोमाखौ बुंनानै कर्टआवहाय जमाबन्दी होदों। बर'फोरखौ बिनिफ्राय बे एखे मानसियानो नायदो प्रटेक्टेड इनक्ल'जार होननानै बुंदों। बर'फ्राथ' मालाबाबो इनक्ल'जार जानो हाया। जायफ्रा प्रटेक्टेड कमिउनिटि लाइक आवर आदिबासिफ्रा प्रटेक्टेड कमिउनिटि, दे आर नट ट्राइबेल बाट दे आर प्रटेक्टेड कमिउनिटि। प्रटेक्टेड लेन्डआ प्रटेक्टेड कमिउनिटिफोरनि थाखाय जाखायो। बेवहाय माबोरै प्रटेक्टेडफ्रा आरो इनक्ल'जार जाबावगोन? बे जोंनि थाखाय साननो गोनां बाथ्रा। आरो प्रटेक्टेडफोरखौ सेभ खालामनानै माखासे बर'फोरखौ दे आर इनक्ल'जार एन्ड नट दा
सिटिजेन्स अफ बर'लेण्ड होननानै बिथांमोना मेनसन खालामनानै बर'फोरखौनो बर'लेण्डनिफ्राय होखारनायनि थाखाय बिथाङा अर्डार मोनसे हरदों। बेसेबां दुखुनांथाव बाथ्रा। बेनिखायनो जोंनि बुंनाया बाथ्राया ओरैबायदि, गावनि पलिटिकेल स्वार्थनि थाखाय बर'लेण्डआव थानाय 19टा बेल एन्ड ब्लकनि 37,94,872 बिगा गावनि थाखानाय प्रटेक्टेड कमिउनिटिफोरनि हाखौनो बिथाङा माने गुबुननो नन प्रटेक्टेडनो गावनि पलिटिकेल स्वार्थनि थाखाय आयेनखौ बारसिनानैबो दिनै होनो राजि जानानै गाव देरहानायनि बा राजखान्थि गेलेनायनि आरोबाव खेबसे ब्लाड सेड खालामनायनि 2008 मायथाइयाव जेरै बर'जों मुसलमानजों गोदना जलायलायनाय खामानिखौ बिथांनि सरकारनि दिनावनो मावदोंमोन। 2012 मायथाइयाव गावजों गाव दानथारलायनानै बुथारलायनायनि गोदना जलायनायनि थै बोहैलायनायनि खामानिखौ बिथांनि सरकारनि दिनावनो मावदोंमोन। 2014आवहाय खेबनै मावदोंमोन। आरो बिनि अनगायैबो बर'जों बर'नो बिदा फंबायनि बिमा बिफा मासे फिसाफ्रानो बिमानि फिसाफ्रानो थैनि बाना बोहैनायखौ हाग्रामानि सिमावनो मावहोदोंमोन। आरो बिथांबायदि सासे थगायसुलाया बै राङि 2 नम्बर राङिया जरा ना मा होनदोंमोनलाय, दंसियापारा गामिनि बर'फोरखौ बिसोरो जोंनि मानसि नङा होननानै बाहेराव होखारहोनायनि पलिसिखौबो लादों। नंखायनो नोंथांमोननि मिडियानि गेजेरजों आं जोंनि बर' रायजो राजा बिटिसिआव थानाय गासैबो जाति जनगोष्ठीफोरखौ गुरैयै खावलायनो नागिरदों। दिनै हाग्रामा बायदि मानसिया, हाग्रामा बायदि थै सोबग्रा मासे सिखोआ जुदि जोंनि बिटिसिनि दैदेनगिरि जानांगौब्ला, बर'नि लिडार जानांगौब्ला, गासैबो जाति जनगोष्ठीनि गेजेराव सान्थि मोनसे परिबेस सृष्टि खालामनांगौब्ला हाग्रामाखौ जोंनि बिटिसिनिफ्राय टटेलि पलिटिकेलि बिथांखौ जोङो जोंनि समाजनिफ्राय गोजान खालामनायनि अनगा जोंहा जेबो लामा गैया। मानोना बिथाङा जोंनि गेजेराव मोनसे कमिउनेल क्लेश लाबोनायनिसो मोनसे लामा लादों। बिनि गेजेरजोंनो प्रमान मोननो हायो, मानोना बिथाङा जोंखौ थगायबोबाय थादों। आरो 46 मायथाइ बे समाव भारतआव उदांस्रियानो जायाखै। बै समाव जोंनि मोनसे हालाम, जाय हालामा बयनिख्रुइबो गोजामसिन बर' गामि, जेरै बे जादों राङि जरा, बिजनीनि राङि जरा निसिमानि। बेयो 1946 मायथाइयावनो गामि हिसाबै गायसनजानाय। आरो बे 1946 मायथाइयाव गामि हिसाबै जानाय राङि जरा गामिखौ बिथाङा 2008 मायथाइयाव नेसनेल पार्कआव सोनानै बै बर'फोरखौ इनक्ल'जार होनानै डिक्लेयार होदों। हाग्रामानि दिनावनो बे 2008आव हाग्रामाया सरकार गैयामोन होननानै बुंगोन नामा? दाखालि मैया बिथाङा बुंदों 1919 मायथाइनि 8 अक्ट'बराव आंनि सरकार गैयामोनलै होननानै मिडियाखौ थगायदों। आरो बुंबावनो नागिरदों नामा 1964 मायथाइयावनो मियादि पाट्टा हा गोनां नन के काहितमा होननाय मोनसे हालामखौ 2008 मायथाइयाव नेसनेल पार्कआव सोनानै बिथांमोना नेसनेल पार्कनि इनक्ल'जार होनना बुंनानै दिनै गावनि हारिखौ जौगानो नागिरनाया बेसेबां सैथो बाथ्रा, बेसेबां दुखुनांथाव बाथ्रा। बेखायनो नोंथांमोननि मिडियानि गेजेरजों बेखौनो बुंनो नागिरदों, हारिखौ रैखाथि होनोब्ला, जोंनि समाजनि गेजेराव गासैबो जाति जनगोष्ठीनि गेजेराव खौसेथि लाबोनोब्ला, इकुवेल डेभेलपमेन्ट, इकुवेल राइट, इकुवेल इनजयमेन्ट जुदि जों लाबोनो नागिरदोंब्ला, दिनै मानव गेदेर प्रमद बर' बिथांनि दैदेननायाव जि जोंनि UPPL दोलोनि नीति, बे नीतिजों जोङो खौसे जानानै थांनायनि अनगा जोंहा जेबो राहा गैया। नाय दा हाइकर्टनि हाइकर्टआ जोंनो अर्डार होदों जे प्रटेक्टेड बेल एन्ड ब्लकनिफ्राय जाय 17,407टा न'खरखौ हाग्रामाया इभिकसन खालामनो हायो होननानै गावनो जमाबन्दी हरखानाय, बेखौ बिथांमोना हाइकर्टआ अर्डार होनाय बायदि जों अर्डारखौ फल' खालामाबा जाया। बेखौ जों फल' खालामखानांगोन। खिन्थु हाइकर्टनि अर्डारा, जों सेकेन्ड टाइम मोनसे अर्डारखौ नेबाय दङ। मानोना माखासे जोंनि जाय भिक्टिमाइज फेमिलिफोर, बे भिक्टिमाइज फेमिलिफ्रा कर्टआवहाय आरो आपिल खालामबावदों बिनि सायाव रिभिउ खालामनो थाखाय। नंखायनो सेकेन्ड टाइम रिभिउनि उनाव सोरबा जेनुइन मानसिया थालांदोंब्ला बेखौ जोङो दोननानै बाखि रियेल इनक्ल'जार दङब्ला बेखौ जोङो इभिकसन खालामनो बाध्य जागोन। खिन्थु
बे लेन्ड ब्लकनिफ्राय इभेक्सन खालामनानै बिथांमोनखौ साइड खालामब्लाबो अनादार पार्ट अफ बिटिसि आउटसाइड बे लेन्ड ब्लक बिथांमोननो हा होनानै जोङो जुगामियै पारमानेन्टलि जोङो बिथांमोननो हा होनानै बिथांमोननि हानि जेंनाखौ जोङो दिनै फोजोबनायनि थाखाय थियारि जादों। गोजोनथाव खौरां। बाजाज बाइक सालायनो मोजां मोनग्राफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां। दावहारु अट' एजेन्सिया बाजाज बाइक सालायनो मोजां मोनग्रा रायजो राजाफोरनो होगासिनो दं इन्डिपेन्डेन्ट डेनि थाखाय ल' डाउन पेमेन्ट आरो इजि एक्सचेन्ज अफार। 1 आगस्तनिफ्राय 15 आगस्तसिम होगासिनो दं क'क्राझार दावहारु अट' एजेन्सिया आरो क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय काराइगाव, दतमा आरो बडगावआवबो 3 आगस्टआव फेस्टिभ आउटलेट गोदानै बेखेवनो थांगासिनो दावहारु अट' एजेन्सि। बे गोदानै बेखेवनाय ब्रान्च श'रुमआवबो ल' डाउन पेमेन्ट आरो इजि एक्सचेन्ज अफार लानो हागोन। बाइक सालायनायाव हमनो थाखाय हेलमेट बेसेन लायालासे बाइगिरिया मोननो हागोन आरो सीट कभार्स। बेनि अनगायैबो जाय फाइनान्स लागोन बिथाङा खम डाउन पेमेन्ट होनानै लानो हागोन। बायग्रा ग्राहक सुबुंफ्रा दावहारु अट' एजेन्सियाव बाजाज बाइकखौ बायनो सानोब्ला नैबे मबाइल नम्बर 8822018193 आरो 600003991187 आव थोंजों फोनांजाब खालामनो हागोन।